माने लामाया बिराद गाज्रिलै आनन्द बाजार थांनाय लामाया बिनि थाखायनो माने गारि गुरि फैबाथाय ओरैबायदि थुला जायोना बे थुलानि थाखायनो आं जिबनाव थालिर फांसेनि फिथाइनि एबा मैखुन मोननै नुफेराखैमोन आं आरो नोंसोरबो नुवाखै जानो हानाय आरो नुवाखैबा नाय आंबो नै जायगायाव नुदों लामायाव गारिखौ लाखिथ'नो होलायनानै आंबो नुवाखैमोन गारि सालायग्रायासो खोथादों दा बानायनि र' भिडिअ नोंथांमोनाबो नायनो हागोन। नै लोगोफोर थालिर दंफां फांसेयावनो मोननै माबा जेवजा आरोना मैखुन फिथाइयाबो जेवजा आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायनो हागोन थालिर दंफां फांसेयानो आरोना मोननै मैखुन आरोना जेवजा जादों फिथाइयाबो मोननै नोंथांमोना नायनो हागोन। दायो जों थांनो नागिरदों आनन्द बाजाराव थांगासिनो जों बे समावनो नैबे जोंहा बेटारि गारि सालायग्रा बिथां आदाया मोनसे बुस्थु फनसाय गामिनि मानिक आदा मानिकआ बियो थालिर फांसेयानो माने मैखुन मोननै आरो फिथाइयाबो मोननै फैदों बेखौ जोंनो दिन्थिदों आरो जोंबोथ' जिबनाव बिदि नुफेराखै दा आदाया खोन्थिनायखाय गारिखौ लाखिथ' होननानै जोङो नायबाय आरो एसे भिडिअबो बानायबाय बा फट'बो लाबाय नोंथांमोना नायनो हागोन बा नोंथांमोनाबो नोंथांमोनाबो बिदि मालाबाबो नुफेराखै जानांगौ नुदोंब्ला सोरबा सासे मबाइलफोराव नुनो हागौ मबाइलफोराव इउटुबफोराव बा सोरबा सासे मोगथाङाव नुनोबो हागौ गासिबो नुजोबाखै बेखायनो नैबे जोंनि बे सनजितगयारिनि इउटुब चेनेलाव नोंथांमोना गासिबो नुजोबगोन बर'नि न'खरनिनो थालिर बियो जायगाया जाहैबाय बाक्सा निमुवा खुस्राबारि गामिनि सासे बर' न'खरसेनि लामा सेराव दङ बेखौ जोङो बानायब्रबनानै बा थिखांब्रबना लाबोबाय कि नोंथांमोना नायबानो जाबाय आरो हानायमानि शेयार खालामना हो लाइक कमेन्ट खालामनानै हो आरो नोंसोरो बेबायदिनो जों गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आरो ना नुफेरि भिडिअ लाबोगोन जों आरो आमुगावबो दंनो मैखुना मोनथामनो बेखौबो जों लाबोगोन नोंथांमोना बेखौ नायनोबा साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय बयनिबो सिगां नटिफिकेसन फैगोन होनबानिया अब्ला नुगोन आरो माने लामाया बिराद गाज्रिलै आनन्द बाजार थांनाय लामाया बिनि थाखायनो माने गारि गुरि फैबाथाय ओरैबायदि थुला जायोना बे थुलानि थाखायनो आं बेखौ मनाखौनो बा बेखौनो हमनाय जाबाय सेफटिनि थाखाय। लोगोफोर दायो जोङो बाजारनिफ्राय फैबाय आरोना नै लोगोफोर दायो जोङो लामायाव दं आरोना बाजारखौ भिडिअ खालामनाय जायासै सापर्ट खालामनानै 1K साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर नोंथांमोननो आरो जुदि 1K जायोब्ला बेनिफ्राय आरो मोजांसिन भिडिअ लाना फैगोन आसा खालामो आं नोंथांमोना आंखौ अनसायगोन आरो हेफाजाब खालामगोन होननानै आरो नै मा लाबोदों आदानाव सोंनोसै एसे मा लाबोखो बाजारनिफ्राय आदा? बुद गोजा 1 केजि बुद गुफुर 1 केजि मुग दाल 1 केजि गाजर 1 केजि मुला 1 केजि मुदुफुल 5 केजि लोगोसे दुन्दिया 200 ग्राम दा बेफोरखौ मा खालामगोन लोगोसे मुला 1 केजि बेफोरखौ आं दुर्गा फुजानि थाखाय लाबोनाय जादों आरोना लाबोनायनि कारनानो जाबाय मा गोबाङानो बुङो 12 भाजा बे 12 भाजा होनो थाखाय ओरैनो बेखार थास्लायस्लाय टाइम पासनि थाखाय होनो होननानै सानदों आरो आं खोथा दुर्गा फुजाया जोंनियाव सानब्रै जायो सानब्रैयावबो बेरायहैयोब्ला थाइसे खरि थाङोब्ला थाइब्रै थांगोन खरसा एगजामपोल
थाइब्रै खरसा जागोन सानसेयाव थाइसे खरि गतिके आङो सानब्रैयाव माबा मोनसे बेस्थ' जानो हागोन 12 भाजा होनानै बा जायखिजाया होमबा आंनो बै थाइसे थांनाया सानसेयाव आंनाव बे थाइसे आंनाव हाबगोन होमबा आं सानब्रैयाव थाइब्रै मोनगोन बेनि थाखायनो आङो समखौ ओरैनो हगारालाबासिनो बेखौनो टाइम पास हिसाबै खालामनाय जाबाय खालामनो सानदों आरो